हेलो गाइस, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडियोआव बयखौबो बरायहरनाय जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडियोखौ जोबजासिम नायलांगोन। गाइस, दायो जोङो गुवाहाटि बेरायहैनो थांनो नागिरदों कामाख्या मन्दिरसिम। नोंथांमोना नायलांबाय थादो कामाख्या मन्दिरनि नुथायफोरखौ। कामाख्या कामाख्या मन्दिर थांगासिनो नै। कामाख्या मन्दिरनि नुथायफोरा बेनो गाइस, नोंथांमोना नायलांबाय थादो, फारि फारि देखायलांगासिनो। बेयाव गोबां मानसिफोरानो फुजा होनो फैयो। जुदि फुजा होनोब्ला बिबारफोरखौ बेयावनो मोनो, बेनिफ्रायनो बायनानै फुजा हैनो हागोन। एक्सुवेलि जोङो ना बेयाव फुजा होनो फैयाखै, जोङो बेयाव अनलि बेरायनोल'सो फैदों। बेखायनो जों बेरायनानै गिदिंनानै फैफिनबाय आरोना। माबायदि मोनदों नोंसोरलाय? कामाख्या मन्दिरा नैबेनो, गासिबो अन्थाइजोंनो दानख'नानै बानायजोबनाय। बे मुर्तिफोरा सोमोनांथाव। गोजान गोजाननि मानसिफोर फैयो, दुबै दुबै आउट कान्ट्रिनिफ्रायबो फैयो जायगाखौ नायनो। Kamakhya, this is Kamakhya.
गाइस जाहाज बायनायाव गाखोनायबाय। गाइस बुरलुंबुथुर दैमानि सिनारिफ्रा बिसोरनो गाइस दायो जोङो बुरलुंबुथुर दै जिङाव दंफैयो। ब्रह्मपुत्र गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम प्लिज।